खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय सुबुंफोरा सरखारि न' मोननो हायाखै बे खौराङा बिथांमोननि थाखाय। डिसेम्बर दाननि गेजेराव नोंथाङा सरखारि न' मोननो हागोन। नोंथाङाबो सरखारि न'नि थाखाय आर'ज गाबदों नामा? जुदि नोंथाङाबो सरखारि न'नि थाखाय आर'ज गाबदों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नंगौ, प्रधानमन्त्री आवास योजनानि सायाव सरकारनि गेदेर फोसावनाय। आद्रा थानाय न'फोरखौ डिसेम्बर दाननि गेजेराव मोननो हागोन। फैगौ दानसिम न'फोरा आबुं जागोन। गासै सुबुंफोरा डिसेम्बर दानसिमाव 60,000 बेसेन नाङै न'खौ मोनगोन। भारत सरकारा 1,70,000 गोदान प्रधानमन्त्री आवास योजना न' होदों। बे न'फोरनि थाखाय थाबैनो एप्लाइ खालाम। बे समाव मन्त्रि रन्जित दासआ गेदेर फोसावथाय फोसावदों। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय सुबुंफोरा सरखारि न' मोननो हायाखै बे खौराङा बिथांमोननि थाखाय। डिसेम्बर दाननि गेजेराव नोंथाङा सरखारि न' मोननो हागोन। नोंथाङाबो सरखारि न'नि थाखाय आर'ज गाबदों नामा? जुदि नोंथाङाबो सरखारि न'नि थाखाय आर'ज गाबदों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नंगौ, प्रधानमन्त्री आवास योजनानि सायाव सरकारनि गेदेर फोसावनाय। आद्रा थानाय न'फोरखौ डिसेम्बर दाननि गेजेराव मोननो हागोन। फैगौ दानसिम न'फोरा आबुं जागोन। गासै सुबुंफोरा डिसेम्बर दानसिमाव 60,000 बेसेन नाङै न'खौ मोनगोन। भारत सरकारा 1,70,000 गोदान प्रधानमन्त्री आवास योजना न' होदों। बे न'फोरनि थाखाय थाबैनो एप्लाइ खालाम। बे समाव मन्त्रि रन्जित दासआ गेदेर फोसावथाय फोसावदों।